बे भिडियोनि गुबै थांखिया जाहैबाय मा थांनाय 2020-27 जानुवारिनि जा बिटिआर एग्रीमेंट गिबियावनो साफ्रोमबो मानगोनां रायजो राजा आफा बिदा फंबायमोनखौ खुलुमनायजों लोगोसे आंनि नैबे गोदान भिडियो बरायना लाग्रोनाय जाबाय। एसएनडिबिनि रिहेबिलिटेशननि मेटार केस उइथड्र खालामनायनि मेटार 6 बोसोर जाबाय कर्टआ सुक्तिखौ खालामनानै सुक्ति खालामनायनि मुङाव जोंखौ जाहाथे थगायनायनि बा लामा आन्दायहोनायनि परिकल्पनाखौ जाहाथे दाखोनथों। जों बयबो मिथिगौ जे थांनाय 2020-27 जानुवारियाव बिटिआर एग्रीमेंटखौ खालामनाय जादोंमोन आरो मेजरलि गुबैयै जों मिथिनाय बायदिब्ला मानगोनां एनडिबि ब्रादार्समोननि A to Z प्रब्लेम इस्युफोरखौ सुस्रांना होनायनि थांखियै बिटिआर एग्रीमेंटखौ खालामनाय जादोंमोन। बिटिआर एग्रीमेंटनि उनावहाय जेब्ला 57थि दुलाराय बर' फरायसा आफादनि बोसोरसालिया जथुम्माया दतमायाव गाजा गोमजायै खुंफुंजादोंमोन आरो बे 57थि दुलाराय बर' फरायसा आफादनि बोसोरसालिया जथुम्मायाव भारत हादरनि नखर मन्त्रि मानगोनां अमित शाह बिथांखौ गाहाय आलासि महरै हांख्रायनानै लेंहरनाय जादोंमोन। बे 57थि दुलाराय बर' फरायसा आफादनि बोसोरसालिया जथुम्मानि जौस्रांनि गेजेरजों भारत हादरनि नखर मन्त्रि मानगोनां अमित शाह बिथाङा बुंदोंमोन जे बिटिआर एग्रीमेंटनि गेजेरजों लिरनानै लाबोजानाय बै माखासे दफाफोरा 82% 82% मावफुंजाबाय होननानै मोजांनि बाथ्रा आखाइ खबदों। बे समाव माहारि आफादनि माखासे मैखोम बिबानगिरिफोराबो आखाइ खबदों। मोजांनि बाथ्रा खोनानानै जोंबो मोजां मोनदोंमोन आरो फैयै जेब्ला दिल्लीयाव गाजा गोमजायै बड'लेण्ड महोत्सबखौ खुंफुंनो मानगोनां प्रमद बर' बिथांनि दैदेननाय बिटिसि काउन्सिल गभर्नमेन्टआ आखायाव लालायबाय। जेब्ला दिल्लीयाव बड'लेण्ड महोत्सबखौ गाजा गोमजायै खुंफुंदों बे बड'लेण्ड महोत्सबावबो भारत हादरनि गाहाय मन्त्रि मानगोनां नरेन्द्र मदि सार बिथाङा बुंबाय जे बिटिआर एग्रीमेंटनि गेजेरजों लिरनानै लाबोजानाय बै माखासे दफाफोरा 96% मावफुंजाबाय। नाथाय जों दिनै फैयै 5 बोसोर 6 बोसोरनि उनावहाय जों दिनै फोरमान मोनदों ना 82% ना 96% बे बिटिआर एग्रीमेंटनि गेजेरजों लिरनानै लाबोजानाय बै दफाफोरा मावफुंजाखो। एनडिबि फोरनि रिहेबिलिटेशननि बाथ्रा लोगोसे जोबथेसालियाव थानाय मानगोनां एनडिबि ब्रादार्समोनखौ उदां खालामनांगौनि बाथ्रा लोगोसे एनडिबिनि गायसनगिरि मानगोनां रन्जन दैमारि सार बिथांखौबो जोबथेसालिनिफ्राय उदां खालामनायनि बाथ्रा। बे पइन्टआव आं फंनैसो बाथ्राखौ बुंनो थाखाय बे भिडियोनि गेजेरजों बाथ्रा बुंनो फैबाय। दिनै थांनाय 2020-27 जानुवारि बिटिआर एग्रीमेंटआ मानगोनां एनडिबि ब्रादार्समोननि नांनानै थानाय जाखिनि जेंना जेथोफोरखौ सुस्रांना होनायनि थांखिमोनब्ला बे बिटिआर एग्रीमेंटनि गेजेरजोंनो मानगोनां एनडिबि ब्रादार्समोननि मुङाव नांनानै थानाय A to Z प्रब्लेम इस्युफोरखौ सुस्रांनानै लाबोनो हागौमोन। मोनसे बिग्रायारि हानजानि प्रब्लेम इस्युफोरखौ जेंना जेथोफोरखौ सुस्रांना होनायनि थांखिसो मोनसे पीस एकर्ड मोनसे पीस एग्रीमेंटखौ खालामनाय जायो। नाथाय जारिमिनाव मोनसे जायगा मोनदों बे थांनाय 2020-27 जानुवारिनि बे बिटिआर एग्रीमेंटआ जाय बिग्रायारि हानजाखौ मोनसे एग्रीमेंटनि गेजेरजों लाना फैखांनायनि उनावहायबो बै बिग्रायारि हानजाफोरनि माखासे बिग्रायारि हानजाफोरा जोबथेसालियाव थाफिननांनाय आरो बे एग्रीमेंटनि गेजेरजों फैखांनायनि उनावहायबो माखासे बिग्रायारि हानजाफोरखौ न'निफ्राय पुलिसफोरा आर्मिफोरा लाङै जोबथेसालियाव सोना दोनहैनाय। जाय बिग्रायारि हानजानि प्रब्लेम इस्युफोरखौ मोनसे एग्रीमेंट खालामनानैब्लाबो सुस्रांनो हायाखै बै एग्रीमेंटआ बेसेबां मिनिंफुल। नाथाय बे बिटिआर एग्रीमेंटनि गेजेरजोंनो साथाम साब्रैसो लिमिटेड बर' लिडार दैदेनगिरिफ्रा खायदा बोराइ बाहायनानै बिटिसि काउन्सिल पलिटिकेल सिस्टेमाव जायगा मोनदोंमोन। दिनै मोनसे एग्रीमेंट जालांबाय मानगोनां एनडिबि ब्रादार्समोनखौ लानानै। बे एग्रीमेंटनि गेजेरजों मानगोनां एनडिबि ब्रादार्समोननि प्रब्लेम इस्युफोरखौ सुस्रांनानै लाबोनो हादिया नाथाय हागौमोन। सेन्ट्रेल गभर्नमेन्ट स्टेट गभर्नमेन्टखौ डिमान्ड खालामनो हागौमोन जे बुंनांगौमोन जे बे बिटिआर एग्रीमेंटनि गेजेरजों एनडिबि फोरनि A to Z प्रब्लेम इस्युफोरा लोगोसे जोबथेसालियाव थानाय लोगोसे एनडिबिनि फाउन्डार गायसनगिरि मानगोनां रन्जन दैमारि साराबो जुदि बे बिटिआर एग्रीमेंटनि गेजेरजों उदां अख्राङाव फैयाब्ला
हगारनाय जायाब्ला एंगारनाय जायाब्ला बे बिटिआर एग्रिमेन्टखौ जों खालामा बे बिटिआर एग्रिमेन्टआव जोङो सिगनेचार खालामा होननानै डिमान्ड खालामनो हागौमोन एसेबांथ' जुदि बिसोरो सेन्टिमेन्टेल गोनां लिडार मोनबा बेबायदि रावखौ बै बिटिआर एग्रिमेन्ट खालामनायनि समाव बिथांमोना बिखा बुनानै बिखा फोरदानानै बुंगौमोन नाथाय बिसोरो गोसो सिङाव जोबोद हाखु दाखु माबोरै थाबैनो जों बिटिआर एग्रिमेन्टखौ खालामनो हागोन जाहोना जाहैबाय मा बिटिआर एग्रिमेन्ट खालामनाय लोगो लोगोनो बै साफा सानैया माखासे पलिटिकेल सिट गादि पावारखौ मोनगोन बेनि अनगा जेबो नङा दिनै जायफोर जोंनि बर' हारिनि लिडार्सफ्रा दैदेनगिरिफ्रा मानगोनां एनडि ब्रादार्समोनखौ जोबथेसालिनिफ्राय एंगारनायनि बाथ्रा बुंदों मोजांनि बाथ्रा नाथाय बे बिटिआर एग्रिमेन्ट खालामनाय समाव एनडिबिफोरनि ए टु जेड प्रब्लेम इस्युफ्रा सुस्रांजायाबा जोङो सिगनेचार खालामा होननानै बै लिडारफ्रा बुङाखैमोन नाथाय दिनै खुगा सिदों मानि थाखाय माखासे पलिटिकेल मुलाम्फाखौ मोनबावगोन बादि सानदों बिसोरो रायजो राजाफोरखौ ससियेल मिडियानि गेजेरजों थगाय थसि खालामनानै सानबैसे पलिटिकेल क्रेडिट लानो हागोन सानदों हो मालाबाबो हाया रायजो राजानि बेसेनखौ फाननानै सानबैसे नोंनि पकेट मानिखौ रोजा खालामनो सानदों नोंसोरलाय मालाबाबो हाया दिनै माहारियारि बादनि बाथ्रा बुंदों नाथाय आन्दो माखासे गावबा गावनि व्यक्तिगत खामानिखौ मावनाय जों नुनो मोनदों जुदि थारैनो माहारियारि बादनि बाथ्रा बुंनानै माहारियारि बादनि सेन्टिमेन्टेलखौ लानानै खामानि मावनायमोनब्ला दिनैनि बे स्टेजाव जों बर' हारिनि बर' फिसाफोर गावजों गावनि गेजेराव पलिटिकेलि नन पलिटिकेलि बेफोरबायदि एसेबां गुलाय गुजाय थासारियाव थानायखौ जों नुनो मोनामोन दिनै मोनफ्रोमबो बिटिसि बिसायख'थियाव साधारन बिटिसि काउन्सिल पलिटिकेल सिस्टेमखौ पलिटिकेल इस्युखौ गावबा गावनि गेजेराव पलिटिकेल इस्यु खालामनानै सोरखौबा न'आव थांनानै धमकि हैनाय सोरखौबा न'आव थांनानै बुनो नाजाहैनाय बेफोरखौ सोर सोलोंखो बेफोरखौ सोर सिखायखो पलिटिक्सआ बुलाय सुलाय खालामनाय सोरखौबा बुख्रेबनाय सोरखौबा होसोनायनि नङा आरो जोंनि बर' हारिनि जारिमिनानो गुबुन हारिनिफ्राय जोबोद आलदा खाथार बे माखासे सैथो जारिमिनफोरखौ मिथिसेयावबो गावबा गावनि साधारन माखासे मोनथायखौ मोननो थाखाय बेफोरबायदि गुबुंले बारहावाखौ जोंनि माहारिनि सिस्टेमाव जुदि बार होलांनो सानदोंब्ला बेखौ साक्सेसफुल खालामनो होनाय नङा सिदा बाथ्राखा दिनैयो मोनसे गोजोन गोरोबथा खालामदोंमोनब्ला बे गोजोन गोरोबथानि गेजेरजों लिरनानै लाबाजानाय बै माखासे दफाफोरखौ थारैनो जुदि गोजोन मोनब्ला बेखौ प्रटेस्ट खालामनांगौनि धरना होनांगौनि मा गोनांथि दं जुदि बै गोजोन गोरोबथानि गेजेरजों लिरनानै लाबाजानाय बै माखासे गोजोन दफाफोरखौ मावफुंनांगौनि थाखाय प्रटेस्ट खालामोब्ला बै गोजोन गोरोबथानि गोजोन मिनिङा थागोन ना आरो मानगोनां एनडिबि ब्रादार्समोननि ए टु जेड प्रब्लेम इस्युफोरखौ सुस्रांना होनायनि थांखिजों बानायनाय जा मोनसे बिटिआर एग्रिमेन्ट थांनाय 2020-27 जानुवारिनि बे बिटिआर एग्रिमेन्टनि एमअएसनि 9.4 क्लजनि गेजेरजों हाइनियास आरो नन हाइनियास मोननै बाहागोआव दायखौ बाहागो खालामनानै लाना फैनाय जादों मानगोनां एनडिबि ब्रादार्समोननि सायाव दिनै जाय 9.4 क्लजनि गेजेरजों हाइनियास आरो नन हाइनियास मोननै बाहागोआव मानगोनां एनडिबि ब्रादार्समोननि मुङाव दायखौ बाहागो खालामनानै लाना फैनाय जादों बे दफायाव मोननै बाहागोआव खालामना लाबोनायनि आन्दोआव बर'नि साबैसे सोर लिडारा बेसेबां बेनिफिट्स मोननाय आरो बेनि दान बान्थाया मा बेनि दान बान्थाखौ मोनदों बर' हारिनि साथाम साब्रैसो लिडार दैदेनगिरिफ्रा जाय बिग्रायारि हान्जानि दुखु सात जारला खस्थ' नांनानै थानाय दाय दन्द'फोरखौ फोजोबस्रांनायनि थांखिजों बिटिआर एग्रिमेन्टखौ खालामनाय जादों बै हान्जानि मुङावनो दिनैयो मोनसे दफायाव हाइनियास आरो नन हाइनियास मोननै बाहागोआव लिरनानै लाबोनाय जाबाय दिनै अब्ला जों बेखौनो बुंगोन बर'नि बै साथाम साब्रैसो लिडारफ्रा गावबा गावनि माखासे गोसो सिङाव सुजुखुमानानै दोनखुमानाय जा मोनसे सिमां जा थांखि बेखौ जाफुंहोनायनिसो बेयो मोनसे षड़यन्त्र बेनि अनगा बेयो जेबो नङा दिनै जाय एनडिबि हान्जाया 34 बोसोर 35 बोसोर जोंनि बर' माहारिखौ रैखाथि होबोबाय बर' माहारिनि उदांस्रिनि थाखाय गावबा गावनि बेसेन गोसा जिउखौ जोंनि बर' माहारिनि थाखायनो दान होखानानै बावसोमनानै हाग्रा बंग्रा थाबायबायनानै सेन्ट्रेल गभर्नमेन्ट स्टेट गभर्नमेन्टजों दिनै दावहा नांबोबाय आर्मि पुलिस सिआरपिएफजों गोबां माने एनडिबि ब्रादार्सफोरा दिनै गावथार जाबाय बैसोरनि जों बर' हारिनि थाखाय स्ट्रागल खालामबोनाय दावहा नांबोनायखौ
एसेबाबो जुदि सन्मान होनो रोंनायमोनब्ला बे बिटिआर एग्रिमेन्टनि एमओएस नि 9.4 क्लजनि गेजेरजों हाइनियास आरो नन हाइनियास मोननै बाहागोआव दायखौ बाहागो खालामनानै लाबोनाय नङामोन। गोसोआव लाखि मानगोनां रायजो राजा आफा बिदा फंबायमोन। आरो जोबथियाव आं नैबे मोनसे बाथ्राखौनो बुंगोन जे जों बर' हारिनि माहारियारि आफादफोरनि बै गोख्रों बिबानगिरिफ्रा माहारियारि आफादनि दानानै दोननाय नेमखान्थिनि बेन्दोंनि सिङाव थानानै बाथ्राफोरखौ बुंलांबाय थाबानो जाबाय, खामानिफोरखौ मावलांबाय थाबानो जाबाय। नाथाय माहारियारि आफादनि बिबानाव थानानै बेन्दोङाव थानानै सासे पलिटिकेल लिडार बायदि बाथ्राफोरखौ दाबुं, नङाब्ला जोंनि गेजेराव जेब्लायबो गुलाय गुजाय माखासे गाज्रि बारहावाया गोरलैयैनो सोमजिबाय थागोन। गोजोन्थों, खुलुमबाय। जय बर' हारिनि, जय बर' बिमानि।